तो आसाम पुलिसनि माखासे स्ट्रंलि एक्शन लानाय जाय सेंग्राफ्रा बाइक साइलेन्सारखौ मडिफाइ खालामनानै माने दाब्रायखावो गाबख्रावो बैसोर बायदिखौ हमगासिनो दङ आरो खोमायाव बाइकखौ साफ्रंनानै होदों। दा ओरैबायदि तो लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो वेस्ट बेंगलनि मोनसे मोसौ बाजाराव नुदों जितु सासे सुबुङा मोसौ खिजोंनो गोबोरखिजों रुटिखौ जानाय। तो नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ। सासे सेंग्राफोरा बाइकजों माने जाय साइलेन्सारखौ मडिफाइ खालामनानै सेंग्राफोरा बाइकखौ दाब्रायहोयो दाब्रायखावो आरो गाबख्राव होलाङो। दा बैसोर बायदिखौ आसाम पुलिसा हमगासिनो दङ आरो गोख्रों स्ट्रंलि एक्शन लादों। बिसोरनि थाखाय मा खालामदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय। आरो वेस्ट बेंगलनि मोनसे मोसौ बाजाराव सासे सुबुङा गोबोरखिजों रुटिखौ जादों। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नैबे भिडिअ क्लिपखौ बिनि उनाव नोंथांमोनजों बाथ्राखौ सावरायगोन। দাঙি লৈ যাম মই তাত দে তো যদি ঠিকে আছে মই নিনো পাৰি একে নেকি ওলা আসবি কাল লব কি কোন গাল আমি কোন গাড়ি সিং এটা নাম একটা কোন গাল যা হেলমেট ले কত তো হেলমেট बोल ना तेरे को नहीं बोलने की ए बोल ना ले आ ए तार पे ले आ जा करो जा ए करो पर ले आ जा ya udah kok dia saya dia lama ঠিক আছে খেলবা লাগে না খেলে নাকি বড়িয়া খালি বাঁধে দাও না না জয়গোবা থানাৰ পৰা আমাৰ মালেগড় পঞ্চায়তৰ বৰজনা গাঁও পঞ্চায়তৰ মাজত ব্ৰিজ এটা আছে। এই ব্ৰিজৰ ওপৰত দুটা বাইক মানে আহি ইয়াতে মানে সাইলেন্সাৰ মানে চেঞ্জ কৰি মানে সাউন্ড কৰি আছিল পুৰা। তেতিয়া আমাৰ জয়গোবা আৰক্ষী থানাৰ পৰা মানে আৰক্ষী বিষয়া ইয়াতে যোৱাৰ সময়ত দেখা পাল যে এনেকুৱা মানে সাউন্ড কৰি আছে। তেতিয়া মানে আৰক্ষীহঁতে নুমি হেনা দুটা বাইক আৰু ল'ৰা দুটা জব্দ কৰি থানালৈ লৈ গৈছে। বহুত দৈনিক এনেকুৱা হৈ থাকে আমাৰ ইয়াতে মানে সাউন্ড কৰি থাকে আৰু পুৰা স্পীড চলি থাকে। আমাৰ ইয়াতে গাঁৱলীয়া অঞ্চল হয়, ইয়াতে মানে ৰাস্তা ইমান মানে সুবিধা নহয়। কিন্তু আজিকালি মানে ল'ৰাবিলাকৰ মানে বাইকবিলাক মানে ভাল বাইক লয়, মানে দামী বাইক লৈ আনা মানে চাইলেন্সাৰ মানে চেঞ্জ কৰি আনা মানে সাউণ্ডো কৰি থাকে আৰু স্পীডো বহুত মানে চলি থাকে। আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ গাঁৱতো বহুত অসুবিধা হয়, মানে গাঁও অঞ্চলৰ মানুহ এনিটাইম ৰাস্তাতে ঘূৰি থাকে। ইয়াৰ কাৰণে আমাৰ এক্সিডেণ্ট হোৱাৰো বহুতো সম্ভাৱনা থাকে। মানে কাম হোৱাৰ কাৰণে আজি আমি জয়গোবা আৰক্ষী থানাৰ মানে বিষয়াসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ যে এনেকুৱা যাতে নেক্সট আৰু মানে এনেকুৱা যদি কৰি থাকে তেতিয়াহ'লে আমাৰ ইয়াতে মানে এনেকুৱা মানে আৰু ভৱিষ্যতত নহ'ব বুলি আমি আশা কৰোঁ। এটা ব্রিজত যদি ৰখাই আপুনি পিছফালে চাই এনেকা চাবি নাই লৈ গৈছে। আপনারা কিন্তু এইসব ভিডিও বাড়ি ঘরে করার লেগে চেষ্টা করেন না, কারণ আমার প্রত্যেকটা ভিডিও কিন্তু পাবলিকসের আমি আপনার ভিডিও দিয়ে থেকে একটু দেখাবো। আমরা দেখতে আমি একটু ভিডিওটা করি। হ্যাঁ দেখাও ওই দেখেন এই সুন্দর পুরো দিয়ে আমার এই ভিডিও দেখতে আপনার ভালো লাগে।
थ' थारैनो नुबाय नोंथांमोना जिहेतु बाइक साइलेन्सारखौ जाय सेंग्राफ्रा मडिफाइ खालामनानै लामाफ्राव दाब्रायखावो गाबख्राव होलाङो थ' बैसोरबायदिखौ आसाम पुलिसा एक्सन लादों आरो हमदों आरो बाइकखौ साफ्रावनानै खोमाखौ माने खोनासंहोदों बेफोरबायदिखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थ' एक्सुवेलि बे मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना बेखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हायो। थ' दिनै जेसांखिनि जोङो नुनो मोनो जि मोजां देरफुनाय सेंग्राफ्रा लाइमोन सेंग्राफ्रा जुवान सेंग्राफ्रा बांसिन बाइकजोंनो एक्सिडेन्ट जानानै गाव गावनि आगोमा जिउखौ खोमाना लानायखौ जों नुगासिनो दङ। थ' बेफोरबायदि देखायनायावनो माब्लाबा समाव कन्ट्रल गैयै जानानै एक्सिडेन्ट जानाय सौग्रावहैनाय बहाबा एब्रेहैनाय दा बेफोरबायदिजोंनो गोबांथार लाइमोनफ्रा जिउ गोमालांबाय। सोरबा बायदिया सासेल' फिसाज्लाफ्रानो जिउ गोमालांनो गोनां जादों। सोरबाया बिराद धोनि सासेल' फिसाज्ला आरो सोरबा बायदिया दुखिया गोरिबनि न'खरनियाबो बेरायनो थांफानानै बेफोरबायदि जिउ खोमाना लानो गोनां जादों। आगोमा बिमा बिफाया ओरैबायदि दुखु दाहा हांमा सुनो गोनां जादों। दा एक्सुवेलि बेफोरबायदि स्ट्रंलि माखासे एक्सन लानाया बे गाज्रि नङा होननानै सानो। मानोना आथिखालाव दानि मुगायाव ओरैबायदि बारा जाबाय जाय सेंग्राफ्रा बाइकफोरखौ गोसोबायदि दाब्रायखावो गोसोबायदि सालायो आरो गावनि जिउखौनो मैलो गैयै बायदि बेसेन गैयै बायदि खालामनानै लायो। दा बेफोरबायदियाव जों बिराद माने रायजोफ्राबो सापर्टसो होनांगौ। एक्सुवेलि बेफोरबायदि बाइक साखावनानै जाय सेंग्राफ्रा गावसोरनि जिउखौनो बेसेन गैयै बायदि खालामनानै लायो बा अभारद्रायसिमा देखायो सेंग्रा सिख्ला बेरायहैनायाव बैसोर बायदिखौ रायजोफ्राबो एसे सांग्रांथि होनांगौ। जे पुलिसफ्रा जि खालामदों एक्सन लादों बेखौ मोजांसो मोनदों। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। थ' जितु नोंथांमोना नुदों मोसौ खिजों रुटिखौ जानाय थ' बिथाङा मा फोरमायदों बांद्राय बुजियाखै थेवब्लाबो दावरावनि थाखाय थ' मोनसे फोरमानखौ होदों जाहैदों बिथाङा थ' ईद फुजा जायाखैमोन होनबा दा हिन्दु माहारिफ्रा जे मोसौ खिखौ बा हासुदैखौ लानानै मोनसे पालन खालामो आरो ना बेदर जाया दा मोसौ खिखौसो माने फालियो बा मोसौ खिखौ लानानै माबा मोनसे टिका सिकाफोर लायोबा लोखिया बारायो दा बेफोरबायदि हिन्दु समाजफ्रा मानियो। दा बे बुस्थुखौ लानानै बिथाङा नैबे मोसौ खिखौ जानानै दिन्थिदों। थ' बेवहाय फुजा पत्र बा बायदिफोराव ना बेदर जानाय दा बेफोरबायदि माने हिन्दु समाजाव सोलिया। नाथाय मोसौ खिखौ बिथांमोना मानो बिराद लोखि बायदि मोसौनि खिखौ लोखि बायदि साननानै बेफोरबायदि मानियो टिका सिका लालायो। दा नैफोरबायदि फोरमानखौ होदों। दा नैबेबायदि जादों बाथ्राया। दा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो कमेन्ट खालामना फोरमायहर।